रायजो राजानि जानानै आं दैदेनगिरिफोरनिसिम मोनसे सोंलु खालामनो नागिरदों। नोंथांमोना मिथिगौ जे बिसायख'थि जानायनि आगोलनो जाय बिथांमोना जे बबेबा मोनसे जायगानि एबा गामियाव थांनानै लामाखौ खोना होयो, लामानि कन्डिसनखौ सोङो, माबायदि लामाया दा बेफोरबायदि होननानै बिथांमोना मा खालामो, आगुनो जे सेन्ड ग्रेभेल खोनानै होयो। दा बैफोर दैदेनगिरिफोरनिसिम बा दैदेनगिरिनिसिम रायजो राजानि जानानै मोनसे सोंलु खालामनो नागिरदों। आरो रायजो राजाफोरा, ओनसोलनि बा गामिनि सुबुंफोरा बेफोरबायदि जुदि हाबा मावदोंब्ला आथिखालाव बिथांनि पजिसना मा? बे पजिसनखौ नायनानै दिनैनि तारिखआव सोंलु खालामनांगौ जे थारैनो बै लामाखौ नोंथाङा आगुआव सेन्ड ग्रेभेल खालामनानै होदोंमोन, दिनैनि थासारियाव माबायदि दङ? दिनै बेखौ मावनानै होगोन ना होआ? बैफोर कुइसनखौ नोंथांमोना खालाम। मानोना आथिखालनि समाव जाय बिथांमोनखौ बा जाय बिथांमोना बे आगु लामाखौ खोजेननानै गावखौ लिडारशिप दिन्थियो, दा बे दिन्थिनाय सुबुंफोरखौ सुबुंफोरा आथिखालाव पजिसन एबा अपजिसन एबा बिथाङा पावाराव दं एबा गैया, दा बैफोर सुबुंफोरखौ एसे नोजोर होनानै नोंथांमोना सोंलु खालामनाया गोनांथि दं होननानै आं सानो। लिडारा ओरैबायदि जेराव जि रादायखौ बिथाङा होगोन आरो बै रादायखौ मावफुङोब्लासो बे थारैनो सासे लिडार। नङाब्ला बिथाङा मा पावार मोननायनि थाखायसो बा बिथाङा लिडारशिप जानायनि थाखायसो बैफोरबायदि बायदि बिथाङा लामाखौ खोफ्लाना होदोंमोन एबा सेन्ड ग्रेभेल खालामना होदोंमोन होननानै सानगोन। थ' बेखायनो नोंथांमोना दिनैनि खालाराव लिडारशिपखौ मोजां नोजोर होनाया गोनांथि दं। मानोना बै लिडारफोरा दिनैनि खालाराव दा गमामायै नोंथांमोनखौ मोजां मोनगोन ना मोनाखै मोना, बेखौ थार बाथ्राखौ सिनायगोन अब्लासो जेब्ला नोंथांमोननि बिसायख'थि सिगां भट, बिसायख'थि समाव भटनि थाखाय बिथाङा थांदोंमोन आरो माखासे खामानिखौ आगु मावनानै दिन्थिदोंमोन आरो बेखौ मावफुङोब्लासो बै थारैनो गमामायै नोंथांमोनखौ मोजां मोनो, बेखौ सिनायथिनो हागोन। थ' भिडिअ आंना बेनोमोन, जास्ट माने फर इनफरमेसन, बै दैदेनगिरिफोरखौ सिनायनायनि, बै लिडारफोरखौ गमामायैनो नोंथांमोननि थाखाय सानमारगोन ना सानमारा बेखौ सिनायथि होनायनि थाखायमोन। थ' नोंथांमोना सोंलु खालाम बै लिडारफोरखौ जाय बिथांमोना आथिखालाव पावाराव दं एबा आथिखालाव बिथाङा लिडारशिप जानानै दं, बैफोर हाबाफोरखौ जाय रादायफोरखौ होदोंमोन बेखौ गमामायैनो दिनैनि थारिखआव मावनायनि थाखाय नोंथांमोना आसि थुनायनि सम जाबाय होननानै आं सानो।